लोगोफोर बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो फोरमायनो आखायाव लादों थाखो 9 नि ससियेल साइन्स आयदानि नट्स। बेनिखायनो नोंथांमोना गोबाव खालामाजासे बे नट्सफोरखौ नायनानै लानानै नोंथांमोननि लोगोफोर एबा नोंथांमोननि न'खरनि सोरबाफोर थाखो 9 फरायनाय दंबा बिथांमोननो बे भिडिअनि सोमोन्दै फोरमायनानै होनो हागोन आरो नट्सफोरखौ लिरख'नानै लानो हानाय जागोन। बेनिखायनो भिडिअखौ नोंथांमोनहा नायना लानो हानाय जागोन। अब्ला लोगोफोर फैदो जागायदिनि।